खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो 1 नाम्बाराव दङ। बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय गबर्धना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 23थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लाना रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायोदि बिटिआर हालामाव रायजो जानाय 35 लाख थागिबिफोरनि थाखाय जौगाखांनाय लाबोनायजों लोगोसे बयखौबो अनलायनायनि गेजेरजों जिउ खुंलायनायनि बेलायाव खामानि मावगोन होनना रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिलाङो। लोगोसे आथिखालनि गोदान सोरखारा बिटिआर हालामनि गासैबो थागिबिफोरनो हानि मोनथायनि सायाव थाबैनो खामानि मावनाय जागोन होनना बुंथिबावो। गुबुन फारसेथिं दख'रा एबसुनि बे गेवलां मेलनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा बर' हारिनि मोनफ्रोमबो बिथिंखौ जौगाहोनायनि थाखाय अराय खामानि मावलांगोन होनना बुंथिनायजों लोगोसे गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायथिना होबावोदि आं नोंसोरनो खोथा होयो जे खालिसिम हारिनि खामानिखौ उदां गोसोजों आं खामानि मावनो हागोन बै खालिसिम राजखान्थियाव आं थागोन। माब्लाबा जुदि ओरैबायदि सम सफैयोब्ला राजखान्थियाव थानानैबो हारिनि खामानि मावनो मोना, बर' बिजोंनि फरायसालिखौ नायनो मोना, बर' राव थुनलाइ जौगानायनि खामानि मावनो मोना, नैबेखौ मावनो मोना आरो बेखौ मावनो मोना, बेबायदि थासारि फैयोब्ला बे राजखान्थिखौ आंबो खालामनाय नङा, सोमावसारनायावसो आं थांफिनगोन होननानै बुंथियो। नैथियाव मैया थांनाय 18 खालाराव बिटिआरनि सावस्रि बिफाननि इएम बिथां अरुप कुमार देआ हरखाबै बिटिआर ओनसोलनि सावस्रि फाहामसालिफोराव नायगिदिंहैदों। बे नायगिदिंहैनायाव सावस्रि फाहामसालिनि दैदेनगिरि मावथियारिफोरखौ सांग्रां जानो थिननायजों लोगोसे फाहामसालियाव नुजाथियै मावथिफोरखौ जानबुंनि गेजेरजों नुजाथियैनि जाहोनखौ सोंथि खालामदों होनना मिथिनो मोन्दों। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला बिथां इएम अरुप कुमार देआ तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन सावस्रि फाहामसालिफोराव हरखाबै नायगिदिंहैदों। लोगोसे कक्राझार जिल्लानि आरएनबि देहा फाहामसालियावबो हरखाबै नायगिदिंहैदों आरो थासारिफोरनि खौरां लाहैदों होनना मिथिनो मोन्दों। थामथियाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मानगोनां रनजित बसुमतारिया कक्राझार बड'फा नोगोराव जानानै थांनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायना होयोदि थांनाय बावैसो सान सिगां बिटिसिनि गंब्रै जिल्ला कक्राझार, चिरां, बाक्सा आरो अदालगुरिनि दाब दाब ओनसोलफोराव गिदिंनानै गोबां बिबांनि आयेन बेरेखायै बाला अन्थाइ बोखांनाय कुवारिफोरखौ बन्द' खालामनायनि उनाव बिटिआर ओनसोलाव गोबां जौगालु बिथांखिफोरा लुफुंनाय खामानिफोरा बन्द' लाखिथ'नो गोनां जादोंमोन होनना। जौगालु खामानिफोरा बन्द' लाखिनो गोनां जानायनि थाखायनो हाग्रा बिफाननि इएम बिथाङा बाला अन्थाइनि कुवारिफोरखौ बन्द' खालामदोंमोन। दा बिथाङा बेखौ फिन खुलिफिननो खावलायफिनबाय। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंबावोदि जायफोरा बाला अन्थाइफोरखौ नांगौनि बारा लाबोगोन बिथांमोनखौ निमाहा होनाय जानाय नङा होननाबो बुंथिबावो। ब्रैथियाव कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमा पुलिस बिफाना आयेननि बेरेखायै दाउ बयलार लाबोनाय गं 17था गारिखौ हमनो मोन्दों। भारतनि गुबुन गुबुन जायगायाव बार्ड फ्लुनि जोहै दाउ बयलार फाननायखौ बन्द' खालामथ'नाय जादोंमोन। थेवबो सिखावै आसामाव दाउ बयलार फालांगिया सोलिखुमानायनि थाखाय मोनायाव बयलार दाउनि साप्लाइ जानाया हमजायो। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला सोनाब बेंगलनिफ्राय लाबोनानै आसामाव हाबफैखुमानाय गासै गं 17था गारिखौ हमो आरो दाउफोरखौ फबजोबो होनना मिथिनो मोननाय जादों। बाथियाव मैया थांनाय रबिबारखालि चिरांनि बिजनी 1 नं बिष्णुपुराव हाग्रानि मैदेरा गाग्लोबफैनायाव सासे आबादारिया जिउ गोमानो गोनां जादों। गोमानाय सुबुंनि मुङानो रतन दास 45 बोसोर बैसोनि। लोगोसेनो दिपिल राजबंशी 30 बोसोर बैसोनि गुबुन सासे आबादारियाबो जोखोम जायो। बे जाथाया मोनाबिलि समाव जादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दथियाव कक्राझार सहरजों नांजाबफानाय गोजोनपुरियाव सिखावनि उदखार। 25,000 रांजों लोगोसे 3 लाख रां बेसेननि गहेनाफोर लुथिनानै लांदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। स्निथियाव थांनाय 17 खालार सनिबार खालि हारिमु फोथाराव गोनांथार बिहोमा होनायनि थाखाय बिथां फावखुंगुर अम प्रकाश खेर खातारिनो बरपेटा रोड साहित्य सभाया माननि बिलाइ गथायनानै होयो।
मानगोनां बिथां फावखुंगुरा मानलाइनि बिगोमा जानो हानायनि थाखाय गोबाङानो बिथांनो साबायखर बावहरदों होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 8थियाव मानगोनां बारग' एमपि बिस्वजित दैमारिया आसाम रायजोआव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिया खाथिसै। बिनि थाखाय मानगोनां बिस्वजित दैमारिया तामुलपुराव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बुङोदि बिजेपि दोलोनि बिसायख'थि कर कमिटि आरो इस्ताहार कमिटिनि गुबै बिबानाव दं आरो गोबां खामानिबो मावबोदों। बिनिखायनो बिजेपि दोलोआ थारैनो आंखौ नायगोन आरो माबे बियाबाव आंखौ दोनगोन बेखौ दोलोआसो थिरांथा लागोन। आंखौ बिजाथि महरै बिनाय एबा लुबैनाया रायजोफोरा मोन्थाय दं। नाथाय दोलोनि थांखि बायदियैसो गासैबो खामानिफोरा जागोन होननानै बुंथिदों। बेजों लोगोसे फैगौ बिधान सभा बिसायख'थियाव आंनि गुबै खामानिया जागोन बिसायख'थि फोसावदिंनाय आरो बिजेपि दोलोनि बिसायख'थिखौ देरहाहोनाय। गोरोबथायाव थानाय दोलोनि दैदेनगिरिफोरखौ सावरायनायनि गेजेरजों माबे बियाबाव सोर दोलोआ गोख्रों बेखौ नोजोर होनानै बिजाथि फसंनाय जागोन होननाबो मानगोनां बारग' एमपि बिथां बिस्वजित दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिलाङो। 9थियाव फैगौ 27 जानुवारियाव बिटिआर एकर्डआ बोसोरसे आबुं जासिगोन। बेखौ लोब्बा लाखिनानै 24 जानुवारि 2020आव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा क'क्राझार दावबायफैगोन। फैगौ 24 जानुवारि 2020आव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह फैनायनि थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। 10थियाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, 10थि दुवार दख'रा बर' फरायसा आफाद आरो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 16थि बोसोरसालिया जथुम्माया मैया थांनाय 18 खालारनिफ्राय जागायजेनबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारिया सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन। 18, 19, 20 बे हाबाफारिखौ खुंग्रिं जथाइ गोजौ फरायसालि गेवलां फोथाराव खुंनाय जादों। बे हाबाफारियावनो 20 खालार खालि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन दानि बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिआरनि इएमफोराबो बाहागो लाफैगोन होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 10थियाव रेल बिफाननि मावख'आव साख्रि होगोन होननानै रां जाख्ल'नाया सोराङाव फैदों। रेलनि बिफाननि खामानि होनो थाखाय सिखावै 1 कौटि रां लायोमोन होनना मिथिनो मोन्दों। मैया थांनाय 18 खालार रबिबार खालि गुवाहाटीनि मालिगावआव सिबिआइआ 1 कौटि रांजों लोगोसे इन्डियान रेलवे इन्जिनियारिं सार्भिसनि सासे गागि मावख'गिरिखौ खानो हादों होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय बिथांनि मुङानो जाहैबाय महेन्द्र सिंह चौहान। बिथाङा सासे आइआरएस अफिसारमोन। हमनो मोननायनि उनावनो सिबिआइआ गावसिनि आवथायाव लांदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 12आव मैया थांनाय मोनाबिलिनि 7:30आव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव चेन्नाइ एफसिनि हेंथायै गेलेदोंमोन इस्ट बेंगलआ, नाथाय मोन्नैबो टीमा गल सोलायनो हायाखैमोन आरो दिनै जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया मोनाबिलिनि 7:30आव हायद्राबाद एफसिनि हेंथायै गेलेगोन ओडिशा एफसिआ। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।